जिला UPPL आजादी का अमृत महोत्सवनि माने खौ लानानै दिनैहाय मोनसे गोथार हाबाफारि लादों बाइक रेलि लादों जोंनि UPPL क'क्राझार जिल्लानि सोद्रोमा बा मावथि बिथांमोनहा आरो दिनै सारा भारत हादोरावनो माने 75th इयार जानायलाय आजादी का अमृत महोत्सवनि फोरबोआ फालिगासिनो दङ आरो बाहाय जोङो UPPL हिसाबै जोङो बेखौनो मेसेज होनो लादों जे जोंहाथ' हर घर तिरंगानि प्रजेक्टनि दिनै सांग्रांथि मेल लादों जोंनि UPPL क'क्राझार जिल्लानिफ्राय आरो जोङो UPPL दोलोनिफ्राय बेखौनो बुंनो लादों जे जोंबो आजादी का अमृत महोत्सवआवहाय समायखिरा लायो जाहाथे जोङो राजनिति दोलो हिसाबै जोङो गोथार लामाजों गोग्गो लामाजों मावलांनो हायो समाजनि थाखाय मावनो हायो जोङो देशनि थाखाय जोङो मावनो हायो जोंनि हादोरनि थाखाय बयनिबो जोंनि हारि हारिमु आरो लोगोसे बाहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि हारि जाथि जनगोष्ठी माने बायदि माने धर्मनि जेसेबांखिनि जोंनि समाजाव बाहाय रायजो जानानै दङ जाहाथे बयबो गोजोनै पिस जानो जोंनि माने मेन मेसेज आरो बयनिबो जाहाथे समान मोनथायनि थाखाय जोङो मावनो हायो जाहाथे बयनिबो थाखाय माने न्यायनि थाखाय जोङो मावनो हायो बयनिबो जौगासारनाय जोङो मावनो हायो जाहाथे जोंनि नैबे बिटिआर ओनसोलावहाय जोङो UPPL जानानै जेब्लाबो बेखौनो लुबैगोन बा बेखौनो मावगोन जाहाथे बयहाबो जेसेबांखिनि जोङो भारतीय नागरिक जानानै जे जोंनि फान्डामेन्टेल राइट्स दङ बेखौ जाहाथे बयबो मोनफुङो जाहाथे बयबो मोजां स्कुल फरायनो मोनो मोजां साइस्थ'नि सुबिदाखौ जाहाथे मोनो आरो मोजां ससियेल वेलफेयार स्किमा जाहाथे बयबो मोनफुङो बयहाबो समान माने जौगायो अलराउन्ड डेभेलपमेन्ट जायो आइजोफ्रा जाहाथे मोजाङै गोख्रों जायो लाइमोनफ्रा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हानायनि सुबिदाखौ मोनो बेफोरनो जोंनि मेसेज आरो जाहाथे बिटिआर हिसाबै जोङो सोमखोर बा ग्रिन बिटिआर लाबोफिननो हायो बा गोजोन बिटिआर जों लाबोनो हायो स्मार्ट बिटिआर जाहाथे जोङो लाबोनो हायो बेनो जोंनि थांखि।